Hello everyone, welcome to the channel. JB vlog-आव नोंथांमोन बयखौबो बरायहरनाय थाबाय। लोगोसे आसा खालामो नोंथांमोन बयबो इसोरनि अननायाव मोजां दङ। दायो आङो बिशमुरि बाजारावहाय दंफैयो नै बिराद हिउज पिपल दङ बिशमुरि बाजाराव। आङो माबा बायनो नागिरदों गाइसमोन दुलि प्लास्टिकनि दुलि नायनो हागोन गाइसमोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम। गाइसमोन जों दा नवनगर सिकनाझार बिशमुरि बाजाराव दङ हाबगासिनो दङ गाइसमोन नायनो थांगोन। गाइसमोन जोङो दायो सिकनाझार नवनगर थांग्रा सरलपारा थांग्रा लामा बिशमुरि बाजारावहाय दङ हाबना दोनै बे गेट। गाइसमोन नै আপোনালোকে দেখিবলৈ পাইছে কি বুলি কয় এইটো দুলি প্লাষ্টিক পলিথিন দুলি না ও সিস্টেমেটিক কিমান ডাঙৰ এইটো 20 मन काय পুরা প্লাস্টিক না কত পুরা আনে আপনি কলকাতা অর্ডার করে না এই লাबाय गाइसमोन थनदों बिराद मोजां सिस्टेमेटिक नै थननानैबो लांजायो मोननै लाबायलां रसिदिया মই মানে দুটা লৈছো দুইটা দিছি না দে আমারে লাবরা হইছে আলাপ করাটা दाउदैयानो मा कालार बियो गोमो गोजाना आसुरिलि मा दाउनि अस्ट्रेलियान हा मोजां खिन्थाहरलाय मादै अस्ट्रेलियाननि ए बिदै बेसेबां फानो दैसेयावलाय 8थाजों 50 थाखा 7थाजों ए दे नै बर' सेंग्राफोर बिराद मोजां बिजनेस मावखादों नङा होमबा हाय जिबि ब्लग गाइसमोन बाजारखौ बेरायनानै मेंनाय मोनबाय दसे जिरायदों आदानि दखानाव। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनो हागोन आरो जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान बे बिथांमोना साबस्क्राइब खालामनो हागोन आरो जायफोर बिथांमोना साबस्क्राइब खालामखानाय बे बिथांमोना खनानि बेल आइकनखौ थुनो हागोन जाहाथे आंनि भिडिअनि गोदान नटिफिकेशना बिथांमोननिसिम सौहैयो। So thank you very much for watching. Love you all.